खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय बिक्रम दैमारिनि सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ मानाव गोविन्द बसुमतारी बिथाङा बिटिआरनि डिपुटि चिफ मानाव गोविन्द बसुमतारी बिथाङा बिनि अनगायैबो बिपिएफ दोलोनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय एमपि दिलीप सैकिया बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ गाव हारसिङैनो बिसायख'थियाव गेलेगोन होननानै बुंनायखौ लानानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे खेंफोरथि होदों बा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो 15 চনত 20 চনত গতিকে আজিৰ দিনটোত এনেধৰণৰ প্ৰশ্ন কাবাৰ মাজত যদি উদয় হয়ও কাৰোবাৰ যদি কিবা প্ৰশ্নৰ সন্মুখীন হয়ও আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকলে এইটো স্পষ্ট কৰি দিব যে বিটিআৰত আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে অকলে আজিৰ দিনটোত নিৰ্বাচন খেলাৰ পক্ষপাতী बियो बिजेपि हान्जानि बिथांमोननि एजेन्डा बिथांमोननि एजेन्डा बायदि मावगोन जोंबो खोब खम समनि गेजेरावनो जोंनि एजेन्डानि सायाव जों सावरायनो थांगासिनो दङ जों आगोलबो इउपिपिएल हिसाबैनो सिखारदों एबारबो जोङो इउपिपिएल हिसाबैनो सिखारगोन बेखौनो जोङो सावरायनो थांगोन नाथाय मोनसे खोथाया सैथो जे जों इउपिपिएल दोलोआ बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ नागारनानै सोरनिबा आथिङाव मालाबाबो हेव मानिग्रा मानसि नङा आरो जों इउपिपिएल हान्जाखौ बिनि थाखाय दायाखै जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बिटिसिआव थानाय 22टा जाति जनगोष्ठीजों जों जथायै माबोरै सान्थि गायसनगोन बिनि थाखायनो जों खामानि मावदों गतिके मोनसे बाथ्राया कनफार्म एनि पलिटिकेल पार्टिनि खाथियाव इउपिपिएल दोलोआ हार मानिया जोङो मालाबाबो कमप्रमाइज खालामा बिजेपि दोलोआ 20निख्रुइबो बांसिन मासियाव देरहानायनि खोथाखौ बुंबाय बिथांमोना 40आव 40खौबो गेलेनो हागौ बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया बे डेम'क्रेटिक मोनसे हादोर डेम'क्रेटिक मोनसे जोंनि काउन्सिल बिथांमोना हायो नायनोसै दावहाथिलियाव सोर दावहायाव देरहायो इउपिपिएल हिसाबै माबायदि जाना दं दा सार इउपिपिएल हिसाबै जोङो दिनैनि गेजेराव 20 नङा जों 20निफ्राय बारा देरहा रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै रायजोफोर दाना फैदो बिटिआरनि डिपुटि चिफ मानाव गोविन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिक्रम दैमारि आरो बिपिएफ हान्जानि हेंथायै बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाबावदो दिनै बिक्रम बिथांमोना सिगाङाव मा मावदोंमोन आरो बे बिथांमोना 15 बोसोर इलेक्टेड सरकार हिसाबै खामानि मावनायाव रायजो राजानि थाखाय मा होनो हादों बिनि हिसाबखौ होग्रोदों बिदि खोथाखौ बुंदों दिनै बिक्रम बिथाङा हयथ' सानदों जे नेक्स्ट बिसायख'थियाव बिपिएफआ सरकार दानो हागोन होननानै किन्तु जि समाव बिपिएफआ गासै 17 एमसिएलए दंमोन बे समावनो सरकार दानो हायाखै जेरै बिथांमोननि एमसिएलए गायै खारैनो 9 दङसै दा 9खौ लानानै बोरै सरकार दानो हागोन आरो थांनाय 2020 मायथाइनि जि बिसायख'थिनि उननिफ्रायनो हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों जे गाबोननो जोंनि सरकार जाफिनसिगोन दिनै बोसोरबा जोब्बाय खिन्थु सरकारा सोलायाखै दिनै माखौ लानानै बिथांमोना सरकार दाफिननायनि सिमां नुदों दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो डेपुटि चिफ हिसाबै खामानि मावबोनाय 15 बोसोर खाम्फा बरगयारी बिथाङा फैबाय गोबां बोसोर मन्त्रि जाबोनाय चन्दन ब्रह्म बिथाङा फैबाय जोंनि बाक्सानिफ्राय मोनसे समाव एमएलए आरो मोनसे समाव इएम जानाय हितास बसुमतारीबो फैबाय आरो गोबाङानो फैनो दासिमबो आथिं दैखांगासिनो दं दा बे समाव बिथांमोननि जायफोर केप्टेन हिसाबै खामानि मावबोनाय ब्रिगेडियार हिसाबै खामानि मावबोनाय बिथांमोना जेब्ला गावनि पार्टिखौ गावनि ग्रुपखौ गारनानै फैबाय दा सोरनि सायाव भरसा खालामना बिथांमोना गसंनो हागोन बेनिखायनो बिथांमोना जि सिमां बे सिमाङा कुनुदिन मोगथाङाव महर मोना आरो बिथांमोना दिनै जिबायदि बाथ्रा बुंनानै इउपिपिएलखौ डाउन खालामनो नागिरदों कुनुदिन डाउन खालामनो